डिफेन बर' भार्सेस रिहन दैमारिनि मोनसे बिग मोनसे आपडेट गिलु-बालु मोनसे आपडेट नोंथांमोननो होनो थाङो। इउपिपिएलनि गारिखौ बिपिएफनि खासे सोद्रोमाफा होसो दिनै बुफायना हरबाय। जि दोहौ माने जाखांफुनाय जेनेरेसनफ्रा दिनै एबसुनि आफादगिरि डिफेन बर'खौ माइनरिटिफ्रा एबा मुस्लिम सुबुंफ्रा दिनै बिथांमोनहा जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लाना फैदों। उदालगुरि कनस्टिटिउन्सिनि मोनसे धामाका आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव दिनै होगोन। उदालगुरि कनस्टिटिउन्सिनि मोनसे धामाका आपडेट डिफेन बर' आरो रिहन दैमारि डिफेन बर' भार्सेस रिहन दैमारिनि मोनसे बिग मोनसे आपडेट गिलु-बालु मोनसे आपडेट नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। दा बे आपडेटखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनो नागिरदों। बेनो जाहैबाय मा बाक्सा जिल्लानि धुमनियाव नोंथांमोना जुदि बायदि रोखोमनि बेमारजों भुगिनानै दङब्ला जेरै प्रेसार हाइ ब्लाड प्रेसार ओमफ्राय नोंहा जुदि सुगार जादोंब्ला ओमफ्राय लोगोसे नोंहा जुदि पेरालाइसिस बेमार जादोंब्ला मोदोम सिं सानाय जादोंब्ला आरो नोंहा जुदि ब्रेस्ट केन्सार जादोंब्ला माने आइजोफोरनि आहारावहाय जुदि केन्सार जादोंब्ला गुग्रा बेमार जादोंब्ला टनसिल जादोंब्ला गन्थंआव साइनिस बेमार जादोंब्ला मोदाय अरजानानै जुदि रोनावलाबायग्रा जादोंब्ला लामा रोनावना थालाग्रा जादोंब्ला बखिलाबायग्रा जादोंब्ला हाग्रा बंग्रा थांनानै जुदि नाहा मैहा थांनानै जुदि मोदायफोर अरजानानै जुदि गोदाव सोराव जादोंब्ला माने बिभिन्न रोखोमनि माने बेमार जों नोंथाङा जुदि भुगिनानै दङब्ला आरो जेनेबा नोङो हाथाइ एम्फौ जानायनो नङा होमबा माने खर'आ खावसे सानायनो माने बिभिन्न रोखोमनि बेमार आरोखि नोंथाङा कल खालामबानो जाबाय। जेनेबा आखाइ ओरै मिजौ फारसे मिजौ नङा होमबा आखाइ मिजौनानै थानो हायि बायदि जायो आथिं आखाइ रुबायनाय बे गोबां रोखोमनि बेमारखौ नोंथांमोना जुदि फाहामनो लुगैदोंब्ला आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव नोंथांमोना जगाजग खालामबानो जाबाय। बेनो जाहैबाय मा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दुमनि गामियावहाय पस्टआबो दुमनि दा गतिके नोंथांमोनहा इमिडियेट कन्टेक्ट खालामनानै नोंथांनि बेरामखौ फाहामना लाबानो जाबाय आरोखि। स' अब्ला फैदो गुबै आपडेटआव। EPPL long live EPPL जिंदाबाद EPPL जिंदाबाद डिफेन बर' जिंदाबाद। ইউপিপিএল দলত জইন কৰিলোঁ মানে 200ৰ ওপৰতে মানুহ জইন কৰিলোঁ ইয়াত। মানে যোৱা ইলেকশ্যনত আমি হাগ্ৰামত ভোট দিছিলোঁ আৰু হাগ্ৰাম আমাৰ লগত প্ৰতিশ্ৰুতি দিছিল মাটিৰ পাট্টা দিব কিবা দিব। তো আজি ইলেকশ্যন পাৰ হৈ গ'ল 6 মাহ হ'ল, পাট্টাটো নাই কোনো কামেই নাই। তো সেইকাৰণে আজি আমি হাগ্ৰামৰ ওপৰত যিটো সি মিছা কথা কৈছে এইটোৰ ওপৰত বিশ্বাস ৰাখি আমি আগতো আমাৰ ইউপিপিএল দল 5 বছৰ চৰকাৰ কৰিছে ইয়াত বহুত ধুনীয়া চলিছোঁ। আমি বুঢ়ো গাঁৱত গৈছোঁ, উদালগুৰি ৰাতি 1টালৈকে গৈছোঁ, তাত একো টেনশ্যন নাছিল। হাগ্ৰামৰ দলটো 2008ৰ পৰা 12ৰ পৰা বহুতখিনি কৰি তাৰপিছত আমি একবাৰ বিশ্বাসত ভোট দিছিলোঁ। কিন্তু এইবাৰ চাইছোঁ যিটো আমি যে মাটিৰ পাট্টা বাদ দিয়ক, মানে বিজেপিৰ যিটো আমাৰ হাগ্ৰামা আছিল সি অকলে চৰকাৰ কৰিব পাৰে BTCত, কিন্তু আমাৰ মাইনৰিটি মুছলিমক হিমন্ত মানে বিজেপি চৰকাৰে চাব নোৱাৰে। এইবিলাক আপোনালোকে দেখাই আছে, আমি চাই আছোঁ। তো সেইকাৰণে যদি অকলে চৰকাৰ কৰি সি বিজেপিৰ লগত এলায়েন্স কৰিল আৰু যি বিজেপি নেকি আমাক মুছলিম মানুহক মানে জাতিটোক মানে শত্ৰুতা ভাবি বুলি কাম কৰি ইয়াৰ লগত একলগত থকাৰ কাৰণে আমি ৰাইজে আজি 200ৰ ওপৰতকৈ মানুহ ইউপিপিএল দলক জইন কৰিলোঁ। आपडेटखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोननो होनो नागिरदों मैया उदालगुरियावहाय जों नुबाय इउपिपिएलनि गारिखौ बिपिएफनि खासे सोद्रोमाफा होसो दिनै बुफायना हरबाय। नोंथांमोननो आङो दहाय थाम्बनेइलाव होदों गारिखौहाय। बिथांमोना थारमाने जों प्रग्रामा जोबनानै मानसिखौ दोनहैलायफिननायनि खारनावनो जेनाखि भैरबखुन्द मोनसे आउटपस्ट दं नामानो बे आउटपस्टनि साखाथियावनो खायसे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनि गारिखौ बुख्रुबनानै हरदों। दा बेखौ बिथांमोना दिनै थानायाव एफआइआर होबाय अलरेडि बिथांमोना, आरो नामखौबो बिथांमोना बुंजोबखादों सोर खालामदों सोर होसोदों बिथांमोना गासिबो मिन्थिजोबखादों। दा बे हिसाबै बिथांमोनहा होनाय जाबाय आरोखि। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव, मानोना थांनायनि इलेक्सन समावथ' एसे सान्थियै गेलेनो हादोंमोन, खारन जोंनि गेजेराव दिनै रायजो राजाफ्रा सरासनस्रा रायजो राजाफ्रा रावबो लुबैया बुलाय सोलाय राजखान्थि गेलेनायखौ लुबैया। बे स्पष्ट खोथाखा आरो बेयो जोबोद सोंखारिथाव आरो बिराद लाजिथाव। आरो बे जुदि खामानिखौ जुदि रिहन दैमारि सारा थिनाखैबा सारा बेखौ इमिडियेट बन्द खालामनो होनांगौ आरोखि, आंनिफ्राय बे रिकुवेस्ट थाहैबाय। दा एक्सुवेलि नेक्स्ट नाय उदालगुरियाव मोनसे दोहौ फैदों। उदालगुरिनि दोहौआ ओरैबायदि बेवहाय जि दोहौ माने जाखांफुनाय जेनेरेसनफ्रा दिनै एबसुनि आफादगिरि डिफेन बर'खौ हास्थायदों आरो बेराफारसेथिं माखासे रायजो राजाफ्रा रिहन दैमारि सारखौ हास्थायदों। दा बिदा बाहाय मोनसे कन्टेस्ट जागासिनो दङ आरो बे कन्टेस्टनि बयनिख्रुइबो सबसे साबसिन गेमा जाहैबाय मा बेवहाय जाहैबाय मा माइनरिटि भट।
जों नुदों दा उदालगुरियावहाय गोबां माखासे माइनरिटिफ्रा एबा मुस्लिम सुबुंफ्रा दिनै बिथांमोनहा ओरैबायदि सोंखारिदों बिपिएफखौ सोंखारिदों जे बिपिएफआ थांनाय माने 2025नि बिटिसिनि इलेक्सनाव बिथांमोनहा जेरैबायदि जोंखौ गाद्दारि खालामबाय जोंखौ थगायबाय आरो जोंखौ जे बिथांमोना जोङो बिथांमोननि खोथा लानानै बिपिएफनि खोथा लानानै जों बिथांमोनखौ जों 28थासो देरहाहोबाय नाथाय बिनि गेजेरावबो बिथांमोना जोंखौ गाद्दारि खालामनानै देरहाखांनायनि उनाव 28ता देरहासेयावबो बिथांमोना बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दाबाय बेखौ बिथांमोना बिराद दुखु प्रकास खालामदों थ' गतिके बेफोरबायदि गाद्दारि आरो बेफोरबायदि थगायनायनि थाखायनो दिनै मुस्लिमफ्रा दुखु मोननानै माइनरिटिफ्रा दिनै दुखु मोननानै लोब दिनै इउपिपिएलआव जइन जागासिनो दङ आरो बिथांमोननि टारगेटआ बेल'नो जे फैबाय थानाय जेनोखि बिटिसि इलेक्सन थांबाय दा नै फैबाय थानाय एमएलए इलेक्सनावहाय बिथांमोना जायखिजाया राहायै इउपिपिएलनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ आरो स्टेटआव बिथांखौ एबसुलुटलि मेजरिटि देरहाहोनांगौ बिथांमोननि दा टारगेटआ बेल'नो सोरना माइनरिटि सुबुंफ्रा बे आं बुंनाय बाथ्रा नङा आं दहाय नोंथांमोननो सिगाङाव मोनसे भिडिअ फुटेज होखाबाय माइनरिटि सुबुंफ्रा दिनै मा बाथ्रा बुंदों आरो दिनै माइनरिटि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै फुरा इउपिपिएलआव जइन जाबाय नट डाउट बिपिएफआबो माइनरिटिनि बर मोनगोन खिन्थु मोनसे मोननैल' बे जाहैबाय मा जायफोरनाखि सापर्टार हिसाबै दङ वार्कार हिसाबै दं बिथांमोनहा माने होगोन आरोखि नोंथांमोनहा साननैसो सिगां नुदों जे एबिएमसुनि सेक्रेटारिया बिपिएफनि सायाव मा बाथ्रा बुंना एबिएमसुआ फुलि बिथांमोना बिपिएफखौ सापर्ट खालामोमोन नाथाय बिथांमोना दिनै एकदम फुलि बिथांमोना दिनै माबायदि सोंखारिदों नोंथांमोना आरो गासिबो नुखाजोब्बाय दा गतिके दिनैनि जों बिटिसिआव जों जाय बिथांमोनहा बिटिसिनि एबाराव बे एमएलए इलेक्सनाव माइनरिटिनि माने जे बिथांमोना 60-70 बहर मोनगोन बे हानजायानो देरहानानै थांखाबाय खुनु बाहाय गोनो गोथो गैया स्पस्ट खोथाखा जाय हानजानो माइनरिटिफ्रा माने 60-70% बहर होबाय बै हानजाया देरहाबाय स्पस्ट खोथा खिन्थु बेखौ गोसोआव ला जे आदिबासिफोरनि बहरखौ एबा सान्थालिफोरनि बहरखौ एबार मोननाय नङा बिपिएफआबो मोननाय नङा आरो इउपिपिएलआबो मोननाय नङा बेखौ जिबनावबो आसा दा खालाम मानो होनना बुङोबा आदिबासिफ्रा सान्थालिफ्रा मोनसे बिथांमोना समायखिरा लादों जे बिनिखायनो बिथांमोना जाहैबाय मा जय भारत पार्टी JVP बे पार्टिखौ हानजानो बिथांमोना बहरखौ होगोन नाथाय बिथांमोना देरहानाय नङा अनलि फर आदिबासियाल' जय भारत पार्टिनो माने होनानै बहर होनानै सोरबा देरहायो नामा बाहायथ' नोङो सोरबा बर'आ होआ सोरबा राजबंशी होआ सोरबा मुस्लिमा होनाय नङा गुबुन जाथि जन'गोष्ठीबा होनाय नङा स' बिथांमोना ओरैनो आदिबासिनि भटआ एबारनि एमएलए इलेक्सनाव बेखाराव थांगोन थ' बिथांमोनाबो होआ नङा होगोन साफा सानै जायफोर बिपिएफजों सिथाबनानै दङ जायफोर इउपिपिएलजों सिथाबनानै दङ बे बिथांमोनाल' होगोन बारबाखि रायजो राजाफ्रा गासैबो बिथांमोना जाहैबाय मा जय भारत पार्टिनो होगोन आरो लोगोसे JMM मोनसे दं नङा होमबा बेनोबो बिथांमोना भटखौ होगोन मानोना बिथांमोना अल अभार आसामावनो बिथांमोना जायगा नायै जायगा गावसिनि मेजरिटिखौ नायनानै बिथांमोना टिकेट होआ नङा होखाबाय दा बिथांमोनहा जाहैबाय दुखु बिथांमोनाबो गोलाव सम जेनाखि एसटि डिमान्डखौ दिनैसिम बिजेपि गभर्नमेन्टआ माने खालामनानै होआखै दा बेनि थाखाय बिथांमोना बिजेपि गभर्नमेन्टखौ दुखु मोनदों आरो बिथांमोना बेनिखायनो बिजेपिनि एगेन्स्टआव ओंखारदों दा बे हिसाबै नट डाउट बिथांमोनाबो बिजेपिनो भट होआ नङा होगोन गोबां होगोन नाथाय माखासे होनाय नङा जातीय दल संगठनफ्रा बिथांमोनहा माखासे होनाय नङा आनखि जायफोर माखासे बिथांमोनाबो सान्थालिफोरनि गेजेरावबो माखासे जातीय दल संगठनफ्राबो एसे एनै माखासे लेनदेनाव सोलियो दा बे हिसाबै मोना नङा एसे एनै भटखौ मोनगोन थेवब्लाबो जोंनि बिटिसि हिसाबै बिपिएफ आरो इउपिपिएलआ आदिबासि एबा सान्थालिफोरनि भटखौ फुरा खम मोनगोन दा फारसेथिं जों नुदों दा राजबंशी कमिउनिटिया जुदि सोरनो बांसिन भट होगोन बे मोनसे माबा थाबाय थेवब्लाबो राजबंशी भटआ बांद्राय मेजर गोलैया आरो बांद्राय फेक्टर जाया दा बे हिसाबै बांसिनै जोंनि बिटिसि हालामाव थानाय मोनफ्रोमबो समस्तियाव बाहाय जाहैबाय मा मुस्लिम माने भटआ बिराद मेजरिटि दङ जेरै आरो जों जेब्लानाखि जों बुंगोन परबतजरा समस्ति होनना बुङोबा फुरा मुस्लिमाव जाय बांसिन भट मोनो बेनो देरहाबाय आरो बावखुंग्रि समस्तियाव जाय मुस्लिमनि बांसिन भट मोनबाय बेनो देरहाबाय दा गतिके रायजो राजा नोंथांमोन उदालगुरिनि थाखाय बिदि मोनसे आपडेटआ बेनो अब्ला नोंथांमोना दाना बुंबानो जाबाय जे उदालगुरि कनस्टिटुयेन्सियाव दिपेन बर' सारा देरहागोन ना रिहन दैमारि सारा देरहागोन बे दा बेखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय जे आं दहाय माने सिगाङाव मोनसे भिडिअ फुटेज होखाबाय जे मुस्लिम माइनरिटि सुबुंफ्रा मा बुङा बिपिएफनि सायाव आरो बिथांमोना दिनै इउपिपिएलआव जइन जायै दिनै बिथांमोना मा बुंदों खारन बिथांमोना खुनु बेला बेफोरबायदि बाथ्रा बुंफेराखैमोन दा सासे सानै जायफोर बिथांमोना बिपिएफआव दं बिथांमोनाल' बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना दिनै बिपिएफनिफ्राय ओंखारफैनानै
इउपिपिएलआव जगदान जानानै दिनै उदालगुरि कनस्टिटिउसनखौ बिथांमोनहा जायखिजाया राहायै डिफेन्ड बर'खौ देरहाहोनांगौ आरो बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्तियावहाय इउपिपिएलखौ देरहाहोनानै बिथांमोनहा मोनसे प्लेनिं लागासिनो दङ आरो जुदि बे प्लेनिंआ साक्सेस जायोबा गमामायैनो इउपिपिएलआ देरहानायनि लामायाव दंसै आरोखि दा गोबां माखासे निउस पर्टेलावबो सरसा सोलिगासिनो दङ थारैनो बिटिसिनि मोन 15टा समस्तियाव बे 15टा समस्तियाव बिपिएफ ना इउपिपिएलआ बांसिन देरहागोन बे मोनसे सरसा जागासिनो दं दा गतिके रायजो राजा नोंथांमोनानो बुंदो दाना जे नोंथांमोना उदालगुरियावहाय दिपेन बर' सारखौ देरहाजानो लुगैयो ना रिहन दैमारिखौ देरहाजानो लुगैयो जोबनायाव नोंथांमोना बेखौल' नोजोर होबानो जाबाय जे बिथांमोननि हारियाव कन्ट्रिबिउसन होनाया मा बिथांमोना हारियाव माबायदि खामानि मावबोदों हारियाव माबायदि खामानि मावबोनानै बिथांमोना दिनैसिम दैदेनगिरि जाफैखो बे गासैबो बाथ्राखौ बिथांमोननि बेकग्राउन्डखौ नायनांगोन जे बिथांमोनहा माबायदि हारिजों खाथि सोमोन्दो थानानै खामानि मावबोदों बे गासैबो बाथ्राखौ नायनानै नोंथांमोना भटखौ होबानो जाबाय जे दिपेन बर'नो होयो ना रिहन दैमारिनो होयो बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय आरोखि बेखिनि आपडेटआनो थेंक इउ